जायो आङो गोदान भिडिअ लाना फैलायबाय ना बिराद गोबाव उनाव रेकर्ड खालामथारनो समखौनो मोनाखैमोन ओमफ्राय दिनै आङो नै दायो दंफैयो जोंनि चार्चआव आरोना स' चार्चनि माबाया कन्डिसना माबोरै जाना दं नायलांदो दाखालि एसेबां बारहुंखा फैबायना मा जादों आं खिथिलांदो दै थौदो बिराद सान्दुं गोसालै गैखाला आरोना दाखालि नोंथांमोना जि नुदोंमोन आरोना बेहाय थिं सायला दंमोन बारहुंखाया फैनानै साफा खालामलांजोब्बाय ओमफ्राय बे बेराखौबोथ' नुखादोंमोन जानो हागोन ना नोंसोरो आं खोन्थादोंमोन नालाय बेराखौबो माबायदिमोन हिजों आरोना बै ग्रिन कालारनि दे नै बि दंमोन ना नै बेबायदिया नै बिजों इजों माने फानना दोन्दोंमोन जाहैबाय जोङो ओरैनो वालखौ ना मावनो हायिनि थाखाय ओमफ्राय बिबो गैला जाहैबाय नै इखिनियाल' बासायबाय जानांगौ पुरा लांदां जाजोब्बाय नै खालि खुन्थायाल' थालांबाय आरोना बेबायदि ओमफ्राय नै साइडनियाबो गैलायैनो नै खालि खुन्थायाल'सो थालांजोब्बाय स' दिनैनि भिडिअआ बेनो ना दै साइडआव जोङो वाल होनो नागिरदों स' जोङो फार्स्टआवनो रेडिमेड खुन्था लागायगोन नालाय खुन्था दखानाव थांनोसै आरोना स' नोंथांमोनाबो थौदो माबोरै आं बायो माखौ लायो आं नोंथांमोननोबो देखायलांबाय थानोसै आरो चेनेलाव जायफ्रा गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लाइक खालामबानो जाबाय भिडिअखौ थौदो बिदिब्ला नै बिसोरना मालाय गेटआ बिराद मोजां ओंखारबाय ना जों दाखालि अपेनिं खालामनायाव जों फैदोंमोन ना ओंखाम जाफैलायनाया बेनो गेटखौ बानायनो होबाय थादोंमोन जास्लाबाखैमोन दाखालि दायो कमप्लिट जाबाय आरोना कालारफोरनो दंबावो थेवब्लाबो नायदो नै इथिं बिराद मोजां डिजाइनखौ नायलाय नै माबायदि नुदों गासिबो नोंथांमोनाबो नांगौबा बानायनो हागोन आरोना बिराद मोजां बियो नारजानायसो दै नैनिफ्राय जोङो मा खालामगोन लायो ओरै गाहायनिफ्राय एयाव साखा होखादों नालाय ना ओरै नारनानै सिङाव सोना दोननो हायो बिराद मोजां नुदों अके दायो जोङो खुन्थानि जायगायाव सफैबाय आङो ओमफ्राय देखायना होनोसै खुन्था बे फानग्रायाव मा बुस्थु मोनबावलायो ना नै गारियाव बेयाव लांगोन आरोना जोङो इ रिक्सायाव नैबायदि खुन्था दं दै न'आव लागायोना सोरबा 10 फुटि 12 फुटि 13 फुटि 14 फुटि बिदि आरोना माने फुट हिसाबै जायो नैबेलाय आरो फिल्टार न'आव दै लोंग्रा जाबा आगोल बिदि दंमोन आरोना दा जों इउज खालामथ'ला बिदिखौ एसे बेलेग लाबोबाय बिदि गोबाङानो बाला अन्थाइ मोजां जागोन बे मोजां जायो माने दै गासरना लोंनो हायो बिदियावबो ओमफ्राय जों लांगोना नैबेनो आरोना बेयो 8 फुटि दै 8 फुटि बियो ओमफ्राय फुट हिसाबैसो जायो ओरैनो दामा फुटसेयाव 50 रुपिस आरोना बिदि गारिखौ डाइरेक्ट मोननै लाबाय दे बै मोनसे ओमफ्राय दासो नुनाय गोजाया मोनसे बिदि मोनसेयाव जोङो 10ता दिखांगोन आरोना बिदि साइडनि न'फोरा बिदि ओमफ्राय ओरै खाथिजोंनो मोनसे श'रुम दं दै आं दा दसेना देखायगोन नै लड होजेनबायानो बेहाय 10ता लागोन बेहाय 10ता ओमफ्राय बै गंसेयाव 10ता गासै 20ता लांनोसै मोजाङानो जोरो माने औवानिफ्राय मोजांसिन जायो माने फैसाया एसे बारा थाङो थेवब्लाबो औवाखौ लगायबाथाय दांफिनबाय थानांगौ जायो नालाय नै फानबाय गासै बिराद 10ता ग्रेड जाबाय आरो 2 3 4 5 6 7 8 9 10 हयसे दे स' इ मोनसेया क्लियार दायो बे मोनसेया क्लियार जाबाय ओमफ्राय नेक्स्टआव जोङो लड खालामलायनोसै नैबे लड खालामनोसै गिलिर जायो दे ओरैनोथ' थिखांनो हाया नालाय बिराद गिलिर जायो माला हारसिंबो थिखांनो हाया गतिके गंनै लाबाय ओमफ्राय बिसोर ड्राइभारानो सानैजों थिखांखाबाय आरो बिदि जाबाय दायो नै खाथिनि श'रुम बे टिभिएस श'रुम दङ लामा सेरावनो बिदि ओमफ्राय गेस एजेन्सिबो दङ खनायाव ओमफ्राय जोङो दायो थांनोसै आरोना लानानै ओंखारबोबाय नै गारियाबो जाखाबाय आङो फिलफिलाव गाखोना थांलायला आङो पार्सनेल गारिजों थांसै न'निजोंनो ओमफ्राय बिसोरखौ ओंखारहरनोसै आरोना बिसोरनि फन नाम्बारखौ लाखाबायबो आङो बाब ना ओरैबायदि गरम नेक्स्ट लेभेल सान्दुं माने दंफां फांसेबो गैथ'वाना जा गरम आरो फोथारनि सान्दुंआ बार थायो थेवब्लाबो दंफां थानाय बायदि जायाना ओरैबायदि गरम नेक्स्ट लेभेल अके दायो आं एसे देखायना होनोसै आरोना माबोरै जाना दं मालायनिबाबो जोंनि नङा दे बियो माने हायाबो जोंनि लोगोफोरनिनो माने ओमफ्राय बियो आबादखौ माने माबाफोरासो मावदों आरोना बांगालफोरासो लास्ट भिडिअआव आं एसे देखायखादोंमोन माबायदि बोरै जाना दंना थास'आ नायदो नै मालाय जौबायानो आरोना बिदि माने थास'नि बिजनेसा बिराद मोजांलै थास'नि आबादा ना अखाबाबो सिन्था गैया ओमफ्राय सान्दुंबाबो सिन्था गैया आरोना बिदि नैथिं जोंनि चार्चनि उनथिंजाय बि दङ दे एकदम सिथाबनायानो आरोना बिदि देरजोब्बाय आरोना ओमफ्राय नायदो नोंथांमोना माबायदि नुदों साइडथिंजायबो नै बे साइडथिंजायबो मा जाखोलायो हालौजोब्बाय बिसोरो थेवब्लाबो बिसोरना दाथ' दैज्लां बोथोर थेवब्लाबो बिसोरो माइ गाया आरोना बेयो बेलेग मोनसे खेथिसो मावलायसिगोन बिसोरो बैयाव आरो माबा फोना दोन्दों आरोना खोथिया फोदों आरोना इयाव बिखौ बेलेगाव लांनानै बिसोर गाहैगोन आरोना बेबायदि नायदो नैयो थिङाबो माबायाव बायजोब्बाय दाखालि बारफैनायाव मा खालामबावनो फोथारनि जायगा दंफां फांसेबो गैया बायख्र'जोब्बाय बेखौनो जों मेनेज खालामनानै दा वाल साइडआव लागायनो नागिरदों ओमफ्राय नै खोथिया नै बिदि खिलियाखै दै माने जास्ट गारनाल'सो ओरै बिसोरो सानसेबा साननैफोर जाबायदां एसे टाइम लागोन खिलिनायाव जोंना गारियाबो सफैबाय नै गारियाबो सफैबाय दायो
गंनैबो आधा घन्टा जाबाय आं आरो गारिजों फैनायखाय थाब सफैग्रोबाय दे खमायदि फैबायानो नै लामाया एसे गाहायथिं हाबस्लायनांगौ दै बिदि बे माबाया बेटारि गारिया बा नंमारगौ दै माने बोलो दं आरो ना गारिया नुनायाव बिदिनो बोलो गैया बायदि मोनो खिन्थु बिराद बोलो दं माने बोनो हायो जेबो प्रब्लेम जायाखै बोख्लायनायावबो आरो दहायबो लाबोनायावबो जेबो प्रब्लेम गैया माने ना बिराद मोजाङै बोखाखायो जाहैबाय बोलोआ दङआनो मोजाङानो बिसिनि भाराया ना माने एसे थसेयाव ओरै लादों आरो ना 50-50 लादों जाहैबाय थसेयाव ओमफ्राय सासेया 10ता दिखांबाय नालाय मोनसेयाव 500 लाबाय बिदि बिराद फुरथि मानसिफोरालाय खामानिखौ मोननानै आं बर'खौनो लाबोनो सानदोंमोन ओमफ्राय गारिया माने बिजि गोजाना ओमफ्राय बर'फोरना बांसिन मानसि गाखोग्रा गोजा जाहैबाय मोनाखिसै माने खाथियाव गावनि मोनाखिसै नै साइडआव दोनथ'बाय जोङो दायो नैथिंजाय बोख्लायना दोननोसै ओमफ्राय माला मावनाय जायोथाय एसे टाइम लागोन आं माने इखौबो मानसि लिंनानै 3 बा 4 लेबार लाबोनानै मावहोनोसै जोंनाबो मानसिफोरा माने सोलाबलायाना गावबा गाव बिजि जाना थायो बिदि ओमफ्राय नैथिं बोख्लायबाय ओमफ्राय बे गंसेखौबो नायलायनि र' बिथिं जोंना चार्जआ नैबेनो दै बे नुनायानो आरोना चार्जआ जोंना चार्जनिखौबो आं मालाबा मोजां देखायनो हागोन प्रग्राम लाब्बाथाय नैयावबो 10ता दं आरोना गासै 10ता दं बेनाबो बेखौबो नै साइडआवनो दोननोसै न'आथ' गैखालानो नोंथांमोना नुखाबायानो बायजोब्बाय बारहुंखा फैनानै बेखौ जोङो थाबैनो रेडिमेड खुन्था लाना फैनानै बेखौ जोङो बानायगोन आरोना ओंखाम संनो साहा फुदुंनो बिदि मानसि माने एक्सट्रा न' नांगौ जाथारो नङाबा जाया बेबायदि ओमफ्राय नै साननैसै गासै बेसेबां दङ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 दङ मोनसेबो जेबो डेमेजबो जायाखैना लाबोनायावबो लामायाबो मोजाङानो ओमफ्राय ससेल'सो एसे गाज्रि दंमोन बांद्रायल' जेबो डेमेज गैया इयावबो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 बुरजा फैदों बिदि दंफांआबो नायदो नै बेरा गैयाबा मा जायो सेस बोरमाया जानानै माने मा खालामो जानायानो जानाय थांनोसै बिसोर दायो गावसोरखौ लाबोनानै ओरैबायदि फुरथि मोनदों आरोना जोंखौनो लाबोबाव जागासिनो ओंखारलांबाय दायो गासिबो थांजोब्बाय बिराद गरमलै अखाबाबो अखा सान्दुंबाबो सान्दुं आरोना स' बाथ्राया बेबायदि आरोना औवानि खुन्था होबाथाय मा जायो मिथिगोन ना बोसोरै बोसोर दांबाय थानांगौ जाहैबाय दै बिदि जोंहाबो न'आव बिदिखौनो होजोबदोंमोन आरोना सिगां औवानिमोन ओमफ्राय दायो सिमेन्ट पस्टखौ होबाय आरोना माने औवानि खुन्थानिसाय सिमेन्टआ जोरसिनो माने ओमफ्राय फैसायाथ' औवानि खुन्थायाव नोंगौ खरसा खम गोलैयो बिदि ओमफ्राय थेवब्लाबो माने दांबाय थानांगौ जायो नालाय थाङै थुङै बोसोरै बोसोर दांनायाव एखेयानो जायो बिदि स' बियो आं दा जों बायनाया थसेयाव माबा लादों जाहैबाय दै स्कुवेर फुट हिसाबैसो नालाय स्कुवेर नङा एक्सुवेलि फुट हिसाबै फुटसेयाव 50 लादों आरोना गासै आं 8 फुटनि खुन्था लादों ओमफ्राय मोनसेयाव गोलैबाय 400 जाहैबाय बिदि ओमफ्राय पिलपिलिया बे इ रिक्साया रोगाना हैनायाव गासै थसे खुन्थायाव 500 लांदों जाहैबाय सम मोननै गारिजों 1000 जाबाय ओमफ्राय साहा लोंनो आङो 100 हरबायसिनो 50 थाखा सासेयाव बेबायदि आरोना बिराद मोजाङैनो सौहैबाय मालाबो मोजाङैनो जाबाय अके दायो ना आं थिक थाक खालामजोब्बाय आरोना मालखौबो लाबोखांबाय ओमफ्राय दायो न'आव थांथ'नोसै आरोना डिउटिबो दं नालाय स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो ओमफ्राय थाबैनो लोगो मोनगोन ना बिराद सान्दुं गोसा आरोना वाव दे